जोंनि इउटिउबर बिथांमोनखौ आङो नमस्कार खालामबाय। दिनै मोनसे फोसावनांगौ बाथ्रा दं हिसाबै नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों जे जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम 2022 नि 30 सेप्टेम्बराव जों दादों। दा बे सेन्ट्रेल कमिटिनि आं जेनेरेल सेक्रेटारि श्री अमर सिंह ब्रह्म आरो सेक्रेटारि बिथां प्रसन्नलाल नार्जारि आंजों दं। जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम दुलाराय बर' नोगोरारि बैसोगोरा नोगोरारि आफाद सेन्ट्रेल कमिटिया फैगौ 1 अक्ट'बराव गसाइगाव हाब्रुबिलनि कमिउनिटि हलाव सानसेनि गाजा गोमजा हाबाफारि लानानै 1 अक्ट'बर इंटरनेशनल डे ऑफ ओल्डर पर्सन को जोङो फालिनो थांगासिनो दङ। 1 अक्ट'बराव इंटरनेशनल डे ऑफ ओल्डर पर्सन को फालिनो जोङो माने थांखि लाबाय अलमोस्ट। बेनि थाखाय जोंहा बेखौ मावफुंसारनो थाखाय रिसेप्शन कमिटिबो दानानै होबाय आरो रिसेप्शन कमिटिया फुरा दमै दा खामानि मावगासिनो दङ। बे इंटरनेशनल डे ऑफ ओल्डर पर्सन को फुंनि 8:30 जोंनि दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनि फ्लेगखौ थिखांगोन डॉक्टर मंगल सिंह हाज'वारि सारा 8:30। बेनि उनावहाय जोङो माने सोरगोआरि डॉक्टर असिन्तर बसुमतारी बिथांनि मुसुखायाव जोङो बिबार बावगोन। बेबादिनो गोबां हाबाफारिनि गेजेरजों सानसेनि हाबाफारि जोङो लादों। फुंनि 8:30निफ्राय 5:30 जोबगोन। दा बेवहाय मोनफ्रोमबो जिल्ला कमिटिनिफ्राय खमैबो 20 आरो हायोबा बेनि बांसिन जोंनि दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनि सोद्रोमाफोरखौ जोङो फैनो थाखाय खावलायदों। दा जोङो खबर मोनदों गोबां डिस्ट्रिक्टआव 20 बांसिन फैगोन। दा जोंनि दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफाद दानायनि थांखिया बेनो। जोंहा बैसोगोरा सुबुंफोरा गोबां जेंना दङ, गोबां दुखु दाहा दङ। दा बै बैसोगोरा सुबुं हौवा हिन्जाव बोराय बुरैनि गोबां दुखु जारला, जेरै गोबां बैसोगोरा बोराय बुरैया दाबो पेन्सन मोनाखै। बे पेन्सनफोरखौ मोनहोनायनि जोङो हाबाफारि इयुनाव लागोन। लोगोसे जोंहा सरकारनिफ्राय मोननो गोनां गोबां सुबिदाफोरखौ जुदि मोनाखैब्ला जों बेखौ थाबायनानै होनायनि लाहार फाहार जोङो खालामगोन। दिनै जोङो नुनो मोनदों जोंनि बोराय बुरै बैसोगोराथार बोराय बुरैखौ गोबां बिथांमोननि फिसाजो फिसालाफ्रा माने फिनाय एबा जोथोन लानाय नायनायखौ बाद होनानै बिथांमोनखौ आलादा एख'नानै दोनो। आरो सोरबा सोरबाथ' टाउनाव जों नुनो मोनो फुटपाथाव दोननानै थांनाय। दा बेफोरबायदिखौ जोङो नुयोब्ला सोरबा जुदि बोराय बिमा बिफाखौ माने अना खाना आलाय सिलायै जुदि खालामदोंब्ला अजत्न खालामदोंबा जोङो बेफोरखौ थांनानै आफादनिफ्राय बिथांनि फिसा फिसौफोरजों जोङो रायज्लायहैनानै जाहाथे माने बिथांमोनखौ मोजाङै जोथोन लायो बेखौ जोङो सुस्रांना होनायनि बेबस्थाखौ लागोन। जोङो मिथिनो मोनदों गोबां जोंनि बैसोगोरा सुबुङा पेन्सन मोनो, नाथाय पेन्सननि थाखाखौ बिथांमोनहा बख'नो हाया। फिसा फिसौफ्रा ATM कार्डखौ सोनानै लानाय बेखौबो जों खोनानो मोनदों। दा बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायनो जोङो बे दुलाराय बर' नोगोरारि बैसोगोरा नोगोरारि आफादखौ दादों। बेजों लोगोसे जोंनि आफादहा कनस्टिटिउसनाव जोङो मोनसे बाथ्राखौबो सोफानानै लादों। बे जाहैदों जोंनि बर' हारिनि जेनाखि खैफोद आफोद समाव जोङो बर' हारिनि गुबुन गुबुन हानजाजों लोगो जानानैबो खामानि मावफागोन। आरो बबेबा समाव जोंनि बर' हारिनि खहा जानाय सोरबा हानजा एबा दल दंबा जाय हानजाफ्रानोखि बर' हारिनि खहा जानाय हाबाफारि लागासिनो दं बा खामानि मावगासिनो दं, बेफोरखौ जों मिथियोबा जोङो बै हानजाखौ बै आफादखौ जोङो सोंखारियाबा थानो हानाय नङा।
सोंखारिनानै जोङो बिथांमोनखौ मोजां लामाजों सोलिनो गोथों लामाजों सोलिनो जों बिथांमोनखौ खावलायो। दिनै जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामा खुनु मोनसे राजखान्थि हान्जा नङा बा सोरबा राजखान्थि हान्जाजों दैदेनजानाय बा थुनानै होजानानै दाजानाय बे आफाद नङा। आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव क्लियार काट बुंगोन। जोंनि बे अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम एबा दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादाव जिखुनु राजनीति हान्जानि सापर्टार एबा सोद्रोमाया बेखौ बाहाय बाहागो लानो हागोन, मेम्बारशिप लानो हागोन, जोंहा खुनु बादा गैया। जायखि पार्टियाव था माने बे अल बड' सिनियर सिटिजेन फरामाव बिथाङा सोद्रोमा जानो हायो। बियो बीजेपी आवनो जा, बियो कंग्रेसआवनो जा, बियो बीपीएफ आवनो जा, बियो यूपीपी आवनो जा, बा जिकुनु हान्जानि मानसि जा माने जोङो बिथांमोनखौ खुनु बादा होआ। गासिबहाबो बे अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामाव जायगा लानो माने सोद्रोमा जानो हायो, खामानि मावनो हायो। जोंहा बेवहाय खुनु हेंथा गैया। दिनै जोंहा बोराय बुरैखौ जोङो बै आलायाथानि जानानै थानाय हारसिङै दुखु खस्थ'जों सोलिनाय बेखौ जोङो सानदों। जोंना अलरेडि आफादा माने कन्स्टिटिउसन जाबाय, ओमफ्राय रेजिस्ट्रेशनबो जाबाय, गभर्नमेन्ट रेजिस्टार्ड जाबाय, आरो जोंहा दा हाल' बाखिसै। हा मोनखांनाय लोगो लोगोनो जोङो खमैबो 200 जन दोनजानाय 200 जन बोराय बुरैखौ जोङो जाहो लोंहो थाहोनाय दोननायनि बेबस्थाखौ लागोन। दा बेखौ बृद्धाश्रम एबा बोराय बुरैनि आश्रमबो होननाय जागोन। जोंहा बे बिराद गिदिर जोंनि थांखि बियो। जोङो जिकुनु प्रकारै जोंनि बिटिसि ओनसोलाव बोराय बुरै जानाय जायफोरखौ बिमा बिफाखौ बिनि फिसाफ्रा फिया, बेफोरबायदि बोराय बुरैखौ ज' दोननानै जोङो बिथांमोनखौ थांनानै थानायनि राहाखौ होगोन। दिनै जोंहा बे 1 अक्ट'बर इन्टारनेशनेल डे अफ ओल्डार पार्सनाव जोङो गोबां हाबाफारि लादों। दामनाय देनाय, खननाय, मोसानाय, हारिमु आयदाजों लोगोसे गोबां बेवहाय आलासिफोरबो लेंहरनाय जादों। जोङो गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों गसाइगावनिनो डक्टर कामेश्वर ब्रह्म, जानि बारग' बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट, चिफ गेस्ट हिसाबै बिथांखौ लेंहरनाय जादों। आरो एपइन्टेड स्पिकार हिसाबै श्रीमती हिराबाई नार्जारी, जे गसाइगाव गार्लस हाई स्कुलनि गाहाय फोरोंगिरिमोन, रिटायार्ड जाबाय, बिथांखौ एपइन्टेड स्पिकार हिसाबै लेंहरदों। आरो नीलिमा बसुमतारी, बिथाङाबो रिटायार्ड टिचार, आरो बर' थुनलाइ आफाद एबा बर' साहित्य सभानि बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट। बेखौ जोंनि दिहुननो गोनां ओइदिनखालि अपेन खालामनो गोनां बेखेवनो गोनां बिसम्बि काम मेगाजिन बेलासिनि रेगा, बेखौ जोङो बेखेवहोनो बेखेवगिरि हिसाबै लेंहरदों। आरो माननि आलासि हिसाबै जनकलाल मुस्रि जनकलाल बसुमतारी, रिटायार्ड आईआरएस, बिथांखौ माननि आलासि हिसाबै लेंहरदों। आरो जोङो लेंहरदों बर' राइटार्स एकाडेमिनि मुस्रि राजेन्द्र बसुमतारी, बिथांखौबो जोङो माननि आलासि हिसाबै लेंहरदों। आरो माननि आलासि हिसाबै जोङो लेंहरबावदों श्रीमती अनुरानी बसुमतारी, बिथाङाबो गसाइगाव हिन्जावसा फरायसालिनि रिटायार्ड हेडमिस्ट्रेस। दा बिथांमोनखौ जोङो लेंहरदों। आरो लोगोसे जोंनि बोराय बुरैनि गेजेराव गोबां मेथाइ खनगिरि मोसागिरि जों दिनै मोननो हादों। बिथांमोनहाबो बोरायदोंबाबो माने मेथाइ खननानै गावसोरनि गोदोनि एक्सपिरियेन्सखौ माने ओइदिनखालि दिन्थिफुंगोन। दा जोङो जोबोद गाजा गोमजायै बे जिनिसखौ खुंखांनो सानदों आरो जथेस्थ' जोङो रायजो राजानि मदद मोनदों। आं दिनै खावलायगोन जे प्रत्येक डिस्ट्रिक्टनिफ्राय 20 जन एबा बिनि बारा जोङो टारगेट होदों बाहागो लाफैनो। बिनि बादैबो गसाइगाव ओनसोलाव जिहेतुके जानाय गसाइगाव ओनसोलनि जेसेबां बैसोगोरा जोंनि सोद्रोमाफोर दङ, बिथांमोन दङ, गासिबो बैसोगोरा बिथांमोनखौ गसाइगावनिखौ अन्तत खाथिनिखौ बेवहाय माने 20 जन डेलिगेटजों खोथा गैया। जेसे हागौ एसे बिथांमोना नुजाफैनो हागोन। आरो बिथांमोननि जानाय लोंनायनि थाखाय जोंनि रिसेपसन कमिटि एबा बानजाय आफादा अलरेडि लाहार फाहार साखाफारा जानानै दङ। दा बेनिखायनो दिनै बे प्रेस मिटनि दारै आङो बेखौनो फोसावनाय जादों जे जोंनि बे
1 अक्ट'बर 1 अक्ट'बर 2024 नि बे इंटरनेशनल डे ऑफ एल्डर पर्सन फालिनायाव बयखौबो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आङो खावलायबाय आरो बेखौनो बुंनानै जोंनि बे हाबाफारिया जाहाथे ओइदिनखालि मोजाङै मोजां जाफुंलाङो जोंनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनहा जेबो खैफोद गैयालासेनो जाहाथे खामानिफोरखौ मावफुंलांनो हायो आं बेखिनिखौनो खावलायनानै बा इसोरनि खाथियाव आरज गाबनानै आंनि बे बिबुंथिखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय।